साला माथो बर'सा मोननाव फैनानै गोसोखौलाय माथो साइ मोजांबो मोनखाथारदोंलाय। आंनि बर'सा सना मालादि बुजिबावगोन नोंलाय आंनि गोसोनि खोथाखौ जों आंफोरादि नोंनि थाखायनो फाग्लिसो जालायलांबाय नाथाय नोंसो बुजिया मानोबा। मिथिगौलै नोंबो आंखौ मोजां मोनथ'आ होननानै नाथाय माब्लाबा नङा माब्लाबा नोंबोदि आंखौ मोजां मोनखागोन ना आरो आंथ' नोंखौ मार मोजां मोनखायो नङा होनबा। माखौथो होनोरा तुरुलाब बेनो आरोथ' बर'सा नों बुङोबालाय हम तो जान भी दे दे। साला जिउखौनो होयोबाथ' जोंनि मोजां मोननाया मा जानांगौ आद्रा जागोन ना। गोसोनि खोथाखौ खेबसे साइ बुंना लानायावथ' माना खालामबायलै नोङो। बास एबार नेनानैल' थानोसै आरोना नोंबो माब्लाबा नङा माब्लाबाथ' गोसोनि खोथा बुंगोन। जुलिनानि आयु हामाथो साइ देलायनानैसो दंगारोलाय मानसियालाय। जोंथ' आरो देलायनायालाय साइ देलायबायमोन आङो नाथायबा नायग्रायासो गैया नङा होमबा। बुजिबाय दे आङो जेबो नङा दे दा फैगोन बियो। ओमफ्राय मादै आं इमान कसिस खालामो दुसुन आरोथ' आंनि गोसोनि खोथाखौबो बुंबाय आङो ओमफ्राय बर'साया माथो आंखौ एसेबो केयार खालामा जेन'बा। ना बिहा सोरबा आराम मोननायसो दंमारो नामा। जाम्बि आरो नोंबो अबहायलाय मोजां मोनलाय थालाबायनोसै बेनालाय। आरो नायबाय था सानसेबाबो नोंनो आंनि बिहामजो जाखागोन दे। जानोलाय आंबो गोसोआनो दंखायो दिनै बास अब्लालाय माथो बात खतम नोंनो आंनि बिहामजो जाखागोन दे। नाथायबा हौवा गोदानासो दा राजि जायोना जायाबा। हौवायाबो राजि जागोन दे आं दोङो ना। ओमफ्राय मादै माने आं सानदोंमोन आरोना जेन'बा नों गाज्रि मोनाबा आं बेवहायनो साननैसो थालांथ'नोसै नामा। हाबिखौबो सोंलायनांगौ जाबाय नोंहा आरोलाय सुजायानो दंखायो हामाथो थालांबानो जाबाय आरो दाथ' आबा बरसायाबो फैखाबाय नङा होमबा। आरिफा थेंक इउ स' माच आरो र' आबा बरसाजोंबो रायलायफिनगोन दे आङो। अके जागोन दे मादै दे थाथ' होमबा दे। वाव माने आंनि बिखुनजोआबो माथो आंखौ साइ फसायखामारो। बास सोरनिबा राजि जानांगौ दङबा हौवानिल'सै आरोना। बर'सा आंनि जिउ सना माब्लादि बुजिगोन नोङो दिनै। माथो खालामरा रानि नोंबोआनो फैयाबा हनै। आइया ओमफ्राय दाथ' फैबायना आङो। ओमफ्रायथ' आं लिंथारनायखायसो नङा होमबा नङाबाथ' फैलासोमोन। आगैयाबो ओमफ्राय बोरै नांखो देनाय नोंहा बैसागु नायनो मोननानै। ओमफ्रायथ' नानि मोसानाय नुबाय दाना। बाब होमबाथ' बिराद मोजां मोनदोंना नोङो। दे आरो आगै नोंहानो मोजां दे होमबा। दा मोसाबावगोन ना मोसानाय नायबावदो। नायगोनथ' आङो मानो नाया जानांगौ। ओमफ्राय माने आं न'आव थांथ'नोसै आरोना दा आइमोनजों फैदो नामा नोंसोर। जागोन दे दा आइमोनजों जमा थांनोसै जोङो। ओमफ्राय दा आइनोबो खिन्था लांसै आं। दे जागोन दे। दे नानि नोंसोर नायथ'दो दे माने नायबावदो आरोना आं न'आव थांथ'नोसै ना। दे आरो आगै होमबालाय नोंहा दा मोसानाय नायबावदो दे। ओमफ्राय होमबा आं थांथ'नोसै ना। नों जेबो उसुबिदाथ' मोननाय नङा ना। मानोथो उसुबिदा मोननांगौ जाखो आरो आयं दंना जेराव। होमबा आं थांथ'नोसै ना। दे आरो थांबानो जाबाय। दे आरो होमबालाय दा न'आव फैदो दे। दिनैबा हले मिस्टार दुगानि हिन्जाव गोदानखौलाय साइ नायनांखागोन दे आङो। मिस्टार दुगा मानसियालाय न'आव दंना गैया जाखोरा। ओइ मिस्टार दुगा बाब माथो आजिखालि बहा थाखुमानानै थायोरा नोंलाय। बा माथो आलासियाबोलाय। औ
बेखौनोथ' होनो आरो मा बिनबोलाय मेहमान आरोथ' आङो नों लेंहराबाबो फैखागौमोन माथो आच्छा नंगौ ना होमबा ओमफ्रायथ' अय हय सोरां मानसिखौलाय माथो देन्जार नुखादोंलाय थै जेन'बा मानोबा ओमफ्रायथ' बहाथो दोनखुमादों हो माखौब्रा माखौ ओमफ्राय माखौ लायगौ नामा मालै आसोल मा नोजोर नांजानो गिदों नामा बेखायनो बहाबा दोनखुमाबाय माखौ दोनखुमानो माथो खालामनाय जाखो मालाय खावलायफोराबो जिरायनोबालाय जिरायफैदो आरो जिरायगोनब्रा जिरायगोन ओमफ्राय गोदाननि साहा फुदुंनायखौबो स्राय लोंलांगोन ना माथो होननो सानदोंलाय ओमफ्राय जाहोनाबा मामोन मेदाम फैनायनिया आरे आं बुंखाबायना आंलाय नोंनि गोदानखौसो नायनो फैदों आरोलै बहाथो ओमफ्रायलाय बहा दोनखुमाखो नोङो हेलौ बहा दं दे ओंखारबोनाय जेन'बा मा गोदान होनबाय थादों मा गोदान माने मोनसेखौथ' गावहा जाखुमाबाय सिरि सिरि हाबा लाखुमाबाय मा सोर खिन्थाया नोंलाय आं हाबा लाबाय होननानै बेखौलाय मा सानदों नोंलाय नों खिन्थाया मालाय आंसो मिन्थिया जागोन नैबे जुलिनाव गासैबो खबरा बिरे बिरे फैखाजोबो मिन्थियाबालाय होमबा नों आंनि हिन्जावखौ नायनो फैदों आरोना औ नङाबालाय माथो ओमफ्रायथ' आं गिफ्टखौ लाबोनाय जायासै दै जेनेबा नेक्स्ट टाइमाव होफैसिगोन दे आरो आङो ओमफ्राय जुदि आं बुङोबा माने आंनो गिफ्टखौ दाननांगौ होमबा ओमफ्राय आं लाबोथ'वाखैबा दिनैहाय मा जाबावगोन आरोना नोंजोंबो मिस्टुकि दुगा गानो माखौ मिनिदों ओमफ्राय होमबा आंखौ हिन्जाव लाबाय होननानै मिथिदों आरोना नों ओमफ्रायथ' आं हाबाखौनो जायाखैबालाय मायो जानला मानला मानसि बेलाय आंनाव सोंग्रोनो हायामोन आरोना ओमफ्राय नों जोंनाव थांथ'वाखैनोबा दाबो दाख्लै थांनायानो बेनिफ्रायथ' थाङासैनो ओमफ्राय फनालाय माथो जाखो आंथ' हरनाया हरदोंमोन ओमफ्राय हिन्जावासो थिखोदोंबा ओमफ्रायथ' आंनि हिन्जावानो गैखायाबा माने आं हिन्जाव लायाखै आरोना सरि होमबालाय बेखौनो आंहा गोरोन्थि बुजिबायना दे आरो माथो जानो देनाय ओमफ्राय जोंनावलाय मालाथो थांफिनगोन नोंलाय होमबा माने साननैसो थाना थांफिनसै आरो दे साहा लोंहरदो होमबा ओमफ्रायथ' आं साहाखौनो लोङाबालाय जोंनाव माने माखासे आलासि फैना दंफैयो आरोना आच्छा होमबा बाथ्राया बिदिसो आरोना ओमफ्राय बहाथो बिसोरलाय मालाय बैसागुआव थांजोबदोंना गैया न'आव दे आरो होमबालाय माब्लाबा स्राय लोगो हमफैफिनसैलाय आङो आंथ' बिदि गोदाव सोराव दाबुं दे मोनथिबायना जानला मानला सानलाबायखायो दे आरो मिस्टार दुगा बिदिबालाय थाबैनो मिसेस दुगिखौबो मोनथोंसै आरो न' बा बोरबो होनो रोंलायो आरोना सम सम होयोथ' आरो ओमफ्राय आंखौसो सोरबा बिदि बोर होगोन आंनि गोसोथोनायखौ मोनथों होननानै ओमफ्राय बाखि खबर सबर खबरखौथ' मा बुंनो आंबो आंनि गोसोथोनायनावसो दंहैयो दा आच्छा माने खारस'नहैबाय आरोना नों हेत्तेरि मा खारस'नहैलाबायनांगौ जाखोसै आं माने आलासि जानोसो थांदों दा आंलाय दे आरो होमबालाय थाब थाबनो सैमा हरलायबानो जाबाय आरोना जागोन मिस्टार दुगा जागोन दे गासैबो जाजोबगोन ओमफ्राय आगै नों बेयाव थानो मोजां मोनदों न' मोजां मोनदों औ ने आगै थानायालाय जोंनि न' बायदियानो ओमफ्रायसो आंहा दायो नोंनि फरायनायखौसो सिन्था जाबाय न' जेन'बा नोंनि स्कुला सोलायनाय जासिगोनलाय ना हजों न'आव थानायबाथ' बाथ्रायानो बेलेग जागौमोन नाथाय दायो औ बेवहायनो रायलायहैनांसिगोन खोमा नोंखौ अब्लाबो आगै लेखा फरायनायखौ गारनाङा दे आं फोरोंबाय थाखागोन नोंखौ सम सम दे आरो मोजां गथ' होमबालाय ओमफ्राय र' स्कुलखौ सोरांजों रायलायनांगोन आरोथ' फैसाखौबोथ' बुथुमफिननांसिगोन न' आगै जोंनाथ' आरो फैसायानो गैयाना आं माजों स्कुलाव थांगोन माजों लेखा बायगोन ओमफ्रायथ' स्कुलनि ड्रेसबो नांगौ जुथाबो नांगौ ना औलै आगै बे फैसानि थाखायनो प्रब्लेम जाबाय थायो जेबो नङा दे एसे एनैयाथ' दंथ'खायोआनो आरो मायबा मायबि बेबस्था लानोसै दे आरो जानांगौ बावबायानो खोमाथ' आरो आरोथ' माथो बे
जायगायावनो गैखालाबा बियो आगै मालाय बहाबा थांबायनो जानो आरो बहाबा थांखो मालायबा जों माबोरै मिन्थिनो आगै मालाय गिदिर गोलाव मानसि बेफोरनि खोथाखौनो रायलायबाय थायो नामा सोरबा आरोथ' जोंनि जेबोथ' जायाना बियो जोंनो गासैबो खोन्थानो नङा होमबा जायखि मोजाङानो जाया मानो आगै बहाथो मालायखौ मोनबाय थानो माबोरैथो आसा खालामबाय थानो मालायखौलाय आरो दोनथ' बिनि खोथाखौ आगै जोंहाबा आरो दायो मा खालामनो बेखौसो साननांगौ नङा होमबा आरो बिलाय जोंखौखि गोसोआव थाबावगोन दा बेबा बहाय थांखो सोर बहाय थांखोबा जेबो नङा ओरैनोसो आगै सानसे रायलायदोंमोन वा मालायसो बिब' बिनानाव माथो रायलायदों ओमफ्राय आगै बिदिनोसै ना जों रायलायनायालाय बहुद रायलायबाय दे आगै दिनै ओमफ्राय सोरबा आलासि फैदोंमोन ना माथो रावबो फैयाखैथ' सोरथो फैनांगौ जाखो माने सोरखौबा फैदों सानदों आङो माने साहा काप नुनायखाय सोंदोंमोन आङो फैनायालाय सासे हिनजाव फैदोंमोन आरोना हिनजाव माने आं गारि सालायग्रानि फिसाजो आरोना मानोबा फैदोंमोन मानसियानो सम सम बिदिनो फैखायो आरोना बे ओमफ्राय साहाखौबो लोंलासै बियो मानसियानो माहाजोननि फिसा नालाय साहा लोंग्रानि फिसा नङा जोंफोरनि साहाखौ लोंबायलै बियो मालाय कफिफोरसो लोङो खोमा जाम्बिसोलै बियो मालाय लोङाना बेफोरखौ ओमफ्राय थांनायाथ' बहा थांखो देना बिसोर दाना आं माबोरैथो मोनथिबावनांगौ जाखोबा बिसोरनि नांगौ समावसो आं गैया जाहैबायना बहाथो थांमारखो देनानो रजियाबोथ' जेबो खिन्थानो हायासै माथो आरे बरसा बेवहायसो हारसिं दंखोमायो आरोना नोङो मा खालामनो आरोना ओरैनो दंमोन आरोलै ओमफ्राय नै आं गावसिनाव इमान मोजां आलासि जाफैबाय गावहा ओमफ्राय बोजों थाङोथाय दालायथ' नानि दंखायोना आइबोथ' दंखायो माथो आरे बाबा बिसोरथ' दङ दंनाया अब्लाबो ना नोंथ' आंनि लोगो नालाय ओमफ्राय मायबा गावहा दाख्लैसो बिजनेस मिटिंनिफ्राय फैबाय मोजांखौनो रायलायबावा दाबो आंजों जायो नामाब्रा दालायथ' मोजां रायलायखादों आं आरे बेखौ होनाखै आङो जायखियाथ' आरोना गावहा दसेखौ न'आव थाथेरा आच्छा बाथ्राया होमबा बिदिसो आरोना नङाबालाय माथो देनाय एसे खामानि दंमोनलै माने दाबो फुरा जाजोबबावाखैसो आरोना जेन'बा माथो खामानि माने सासे मानसिखौ लोगो हमथारनांगौ दंमोन आरोना ओमफ्राय माथो जाखो नाथाय मा खालामब्रा खाफाल गाज्रिसो नांगौ ना मानांगौथाय मानसिखौनो लोगो मोनासैना बरसा नोंथ' जेरैबायदि दुखु जादों जेन'बा सोरबा गोसो थोनायखौसो लोगो मोनासै गावहा जायखिया बिदिनोथ' होनजाबाय आरो मा नङा माथो होनो आरो दे एसे गावलांनाय मानसिया दै नोंबो आरो आया दसे नोंजों जिरायनानै रायलायनोसै आरोलै बरिया खामाथो ने माथो आं नोंखौ थांबायसो नंदोंमोन न'आव माने आं साननै सानथामसो थालांथ'नो सानदोंमोन आरो न' थालांथ'नो नोंसिनाव ओरैनो आलासि जालांनोसै आरोलै ना थाङा नोङो मानसियानो जाम्बि होनखायो दा जेन'बा आलासि जालां गोसो जालांबानो जायोना गोसोफोरालाय नाथाय नोंजोंसो स्राय थालांखानोसै ना आङो मा जेबो नङा दे ओमफ्रायो सोरखौ नागिरमारदों होन्दोंमोनलाय नोङो मा नाखिनाबावथाय जेन'बा सासे मानसि दंमोन आरोना आरोथ' माने बेखौ लोगो हमथारनांगौ दंमोनलै होमबा नों बिसिनाव थांनानै लोगो हमहैबानो जाबाय न' आंथ' थांनाया थांदोंमोन दिनै नाथाय लोगो हमनो मोनासैबा माने बिसोर बेयावनो थाला जाहैदों आरोना होमबाथ' बेखौ फन खालामबानो जाबाय न' माने नाम्बाराबो गैलाना आंनाव होमबालाय माथो खालामबावनो दानालाय होमबा नोङो फेसबुकफ्राव ससियेल मिडियाफ्राव होबालाय माथो जायो आरो मानोना आजिखालि ससियेल मिडियाबो बिराद पावारफुल मिथिबायना नंनायाथ' नंगौलै होमबालाय माथो जायखिजाया नों जेन'बा सोरबा नुफ्लांबायबा नोंनो खबर हरखागोन आरोलै खोन्थानायनि थाखाय थेंक्स आरोना बेफोरखौनो थेंक्स होलायनांगौ नामा सोरबा ओमफ्राय दिरा जोंहाबो बहायबा बेरायनो थाङो न' माथो गावहा आंजों थांथारायसैबो
दे आरो सानैसोफोर थानानै थांगोन ना। दे होमबा नेना थाबाय। नै आफा सना हामाथो जादों? बैसागु बोथोरावबो रंजानो फैनाय मानसियानो हामाथो गैया जेबो। माथो जानोब्रा आयै जायाखैथ' जेबो। नों जायाखै होनमालाय आं मानिगोन नामा? आंबोथ' आरो नोंनि नोमासोना आबा, मिथिगौ दे आंबो। देनाय बुंनाय हामाथो जादोंबा? जेबो जायाखै होनबायना आयै, जेबो जायाखै दे। अब्लालाय माथो मानसिखौलाय खुसि गैया गैया नुदोंसै आंलाय। माथो खुसि गैया जानांगौ जाखो आयै? दे हा अब्लालाय माथो, हा बे जुलि नानिजों बेरायनो थांनो हाया नोङो बहाबा? माथो थांलायनांगौब्रा, माब्लाबा थांगोन ना, दिनै थांथ'ला दे। ओमफ्राय फंसे बाथ्रासो बुंनो सानदोंमोन आं आबा। ओमफ्राय जेन'बा मामोनलाय? बुंनायाथ' आं सिगाङावबो बुंखांखाबाय, अब्लाबो खेबसे बुंबावनोसै आङो। माखौ? आबा सना, नोंनाथ' दा गासैबो खामानिफोराबो थिगैनो सोलिगासिनो, हा नङा होमबा? बिदिबालाय नोंनि हाबानि खोथाखौ सानदोंमोन आं आबा। आरो आंनि फिननाया बेनो जाखागोन आयै। आबा सना, जुलि नानिखौनो लादो, हामाथो गाज्रि बेलाय। लानो होनबानो जायो नामा सोरबा आयै? जुलिखौ हाबा खालामनो हाया आङो। दे अब्लालाय हा बिदिबा दस्रा हिनजावखौनो नायनानै लाबोनोसै नोंनो। हा बिहामजो लायनोसै आरोहाय नोंनो। जायखि दस्रा हिनजावानो जा, हाबा खालामनो गोसो गैया आङो। नै आफा सना, हा बिदिबा नोंहा सोरबा फसायखोमानाय दंना माथो? जाबायलै आयै, रायलायथ'नो गोसो गैला आङो। हाबाब आफा सना, हा माथो सानमारखो नोंलाय? आंनि हाबाखौ लानानै जेबो बुंबाय थानो नांला आयै। आरो आं बैजोंसो हाबा जागोन, जायखौ आं फसायो। नों फसायनानैल'लाय माथो जानो, जोंबोथ' फसायनाय जानांगोन ना? बाद दे आरो। बांद्राय हाबा दावराव जाबाय थाबा लानानै फैगोन आं मिथिखायो। हाबाब लानानै फैनो, हा बिदिबा बेना दंमारोसो गोसो थोनाय? नायथारनिहाय आंबो माबायदि लाबोग्रा बियो, सोर हिनजावखौ लाबोग्रा बियो।